खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डिआर ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कमुतापुर हादोरसा आरो ST स्टेटनि थाखाय कक्राझाराव गिदिर हानजा सुरदों। निमाहा बिनाया थोजासे नङा, 3 दाननि गेजेराव चार्जशीटखौ गथायगोन, जुबिन गार्गनि थैनायनि सायाव गिबि मन्थ्रिनि बिबुंथि। आसामा एडिआरइ 7650 ग्रेड थ्रि मासिनि फिथाइखौ फोसावबाय। सिएम शर्माया 2 लाखसो थिसननायनि खोथा होदों। जुबिन गार्गनि सानै पार्सनेल सिकिउरिटि अफिसारखौ हमनाय जाबाय। 13, 15 आरो 17 अक्ट'बराव फोसाबनाय खामानिनि थाखाय चान्दमारि फ्लाइअभाराव बन्द' थागोन। इउनाइटेड किंदमआ भारताव मोन गु मुलुगसोलोंसालिफोर गायसनगोन। खोला आमेरिकायाव थानाय भेनेजुएलानि राजखान्थिगिरि मारिया करिना मचाद'आ नबेल पिस प्राइज 2025 खौ मोननो हादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ कमुतापुर हादोरसा आरो ST स्टेटनि थाखाय कक्राझाराव गिदिर हानजा सुरदों। कच राजबंशी हारिनि थाखाय आलादा कमुतापुर हादोरसा आरो सेडियुल ट्राइब ST नि थामोन्थाखौ दाबिनानै मैया कक्राझाराव मोनसे गिदिर हानजा सुरनाय जायो। बे हानजा सुरनायखौ कमुतापुर स्टेट डिमान्ड काउन्सिल KSDC आ बानजायदों। दिमुलगाव पाब्लिक प्ले ग्राउन्डनिफ्राय जागायनानै तितागुरि बिडिअ मावख'आव जोबहैनाय बे हानजा सुरनायाव रोजा रोजा हेफाजाब होगिरिफोरा बाहागो लादों। सोमावसारगिरिफोरा नाराबाजि खालामदों आरो प्लेकार्ड लानानै दाबि खालामदों दि सरकारा कमुतापुर लिबारेसन अर्गेनाइजेशन केएलअ'जों सावरायनो आरो बिथांमोननि गोबाव समनिफ्राय थालांनाय दाबिफोरखौ सुफुंनांगौ। हादोरगिरि, गाहाय मन्थ्रि आरो मिरु नखर मन्थ्रिनिसिम गांसे गोसोखांलाइ दैथायहरनाय जादों आरो थाबैनो राहा लानो थाखाय खावलायदों। केएसडिसिनि दैदेनगिरि बनिराम बर्मन बिथाङा बुङो दि हारिनि हादोरसा आरो एसटिनि मानदान्दा दाबिनायखौ थाबैनो सुफुंनांगौ। नैथि खौराङाव दङ निमाहा बिनाया थोजासे नङा, 3 दाननि गेजेराव चार्जशीटखौ गथायगोन, जुबिन गार्गनि थैनायनि सायाव गिबि मन्थ्रिनि बिबुंथि। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनायनि थाखाय चार्जशीटखौ थि दानथामनि गेजेराव गथायगोन होनना गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायखौ लानानै गिबि मन्थ्रिआ बुङो दि दासिम एसआइटिआ बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ खादों। आं फोथायो दि नायबिजिरनाया थार लामाजों दावगालांगासिनो दं। बे केसआव रावखौबो बारग'नाय नङा होननानैबो बिथाङा बुङो। गासैबो दायनिगिरिफोरखौ बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जागोन। सरासनस्रायै चार्जशीट दाखिल खालामनो थाखाय सानथामनि सम होनाय जायो आरो बेनिफ्राय बांसिन समनि गोनांथि जानाय नङा। बिथाङा बुङो दि जोंनि थांखिया जाबाय मोजाङै नायबिजिरनायनि उनाव बिजिरसालियाव केस थिसननाय, जाय थार बिजिरनायखौ रोखा खालामगोन। थामथि खौराङाव दङ आसामा एडिआरइ 7650 ग्रेड थ्रि मासिनि फिथाइखौ फोसावबाय। सिएम शर्माया 2 लाखसो थिसननायनि खोथा होदों। आसाम सरकारा मैया थाखो 3 नि 7650 मासिफोरनि फिथाइखौ फोसावो। बे थिसनथायाव गासै 50 बिफानफोर दं, जेराव आबाद 1050 मासि, पन्चायत आरो गामियारि जौगाथायाव 873 मासि आरो फरायसालि सोलोंथायाव 581 मासि दं। लोगोसे साब इन्सपेक्टर, कन्सटेबल आरो गुबुन मावफारियाफोरजों लोगोसे 625 पुलिस लांदां मासिफोरनि फिथाइखौ मोनसे समावनो फोसावनाय जादोंमोन। दिनैबो 5614 पुलिस पस्टनि थाखाय आरोबाव फिथाय मोनगोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि सरकारा गावनि समायखौ जाफुंहोगासिनो दं। बिथांमोनहा 1 लाख साख्रिनि थाखाय खोथा होदोंमोन आरो बे फिथाइजों बिसोरो दा फ्राय 2 लाख थिसनथाइ होनायनि लामायाव दं। बिथाङा थिसनथाइ हाबाफारिखौ साखोन-सिखोन, पारदर्शी आरो मेरिट बेस्ड होनना फोसावदों। थाखो 3 नि आनजादआ थांनाय बोसोरनि सेप्तेम्बर दानाव गं 28 जिल्लाफोराव खुंफुंजादोंमोन, जेराव 17 लाखनिबो बांसिन बिजाथिफोरा बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि सानै पार्सनेल सिकिउरिटि अफिसारखौ हमनाय जाबाय। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनायाव मोनसे गिदिर जाथाय जानानै सिआइडिआ बिथांनि सानै गावारि रैखाथि अफिसार नन्देस्वर बरा आरो परेश बैश्यखौ खादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। स्पेसियेल इनभेस्टिगेसन टीम (एसआईटी) नि सोंनाय फिन्नायनि उनाव सानब्रैनि उनाव बे हमनायखौ खालामनाय जादों। सानैखौबो मैया गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेट (सिजेएम) बिजिरसालियाव गथायनाय जायो, जेराव एसआईटीआ आरोबाव सोंनाय फिन्नायनि थाखाय 14 साननि थाखाय कास्टाडियाव थानो खावलायो। बेनि सिगां सानै मावख'गिरिखौ 7 अक्ट'बरखालि गोब्राब रां खावरियारि बेले-बेजे खालामनायनि अजदनि उनाव सासपेन्द खालामनाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला, नायबिजिरगिरिफोरा बिसोरनि बेंक एकाउन्टआव गोबां कौटि रांनि लेनदेन मोन्नाय जादों, जाय रुंसारि रोजाबगिरिनि रांजों सोमोन्दो दं होन्नानै अजद होनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला, बरानि एकाउन्टनि गेजेरजों 70 लाख रां आरो डिजिटेल पेमेन्ट प्लेटफर्मनि गेजेरजों 40 लाख रां बैश्यनि एकाउन्टनि गेजेरजों ट्रेन्जेकसन खालामनाय जादों। बे हमजानायनि उनाव जुबिन गार्गनि थैनायनि नायबिजिरनायाव हमजानाय सुबुंफोरनि अनजिमाया दा सा 6 जाबाय। बाथि खौराङाव दङ 13, 15 आरो 17 अक्ट'बराव फोसाबनाय खामानिनि थाखाय चान्दमारि फ्लाइअभारआ बन्द थागोन। आसाम पाब्लिक वर्कस लामा बिफान (पिडब्लिउआरडि) आ फोसावो दि चान्दमारि फ्लाइअभारखौ सोलायनाय खामानिनि थाखाय 13, 15 आरो 17 अक्ट'बर 2025 खालि हरथाम बन्द थागोन। बे बन्द'आ मोनफ्रोमबो मोनानि 10 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम थागोन। गोहोम गोग्लैनाय खोन्दोआ Guwahati commerce college traffic point आरो चान्दमारि ट्रेफिक पइन्टनि गेजेराव जायो। गुबुन लामाफोरखौ होनाय जादों राजगरनिफ्राय पब सरनिया र'ड, एमटी र'डनिफ्राय बामुनिमैदाम रेलवे कल'नि र'ड, मठगारियानिफ्राय नुनमाटी र'ड, कृष्णनगरनिफ्राय मिलनपुर र'ड। पिडब्लिउआरडिआ दावबायारिफोरखौ सिगांग्रो दावबायनायनि बिथांखि लानो आरो ट्रेफिक डायभारसनखौ हेफाजाब होनो खावलायदों। द'थि खौराङाव दङ इउनाइटेड किंडमआ भारताव मोन गु मुलुगसोलोंसालिफोर गायसनगोन। मिरु सरकार आरो इउनाइटेड किंडमआ मावख'आरि महरै गोजौ सोलोंथाइनि हेफाजाबाव मोनसे थांखि लादों, जेराव दा ब्रिटेननि मोन गु मुलुगसोलोंसालिफोरा भारताव केम्पास गायसननो गनायथि होदों। ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि केइर स्टेरमारनि 8 निफ्राय 9 अक्ट'बरसिम मुम्बाइ दावबायनाय समाव फारियै बेंगलर आरो गिफ्ट सिटी, गुजरातनि केम्पासफोरनि थाखाय लेंकेस्टार मुलुगसोलोंसालि आरो सारे मुलुगसोलोंसालिजों लेटार अफ इन्टेन्ट (एलअआइ) आव सागान होनाय जायो। स्निथि खौराङाव दङ खोला आमेरिकायाव थानाय भेनेजुवेलानि राजखान्थिगिरि मारिया करिना मचाद'आ नबेल पिस प्राइज 2025 खौ मोननो हादों। भेनेजुवेलायाव सुबुंखान्थियारि मोनथायखौ दावगाहोनो थाखाय गोख्रों नाजानाय आरो डिक्टेटरशिपनिफ्राय सुबुंखान्थिसिम मोनसे मोजां आरो गोजोन सोलायनायखौ रैखाथि होनो थाखाय जुजिनायनि थाखाय मारिया करिना मचाद'आ नबेल पिस प्राइज 2025 खौ मोननो हादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।